फुराना लोगो मोनलायबाय आंहा नै लोगोफोरखौ आंनि लोगो गोदोनि जिनिस लोगो मोनदों अमा बेदर थुफा बिदै केन्देला रमा आंनि लोगोनि बिमाखौ लोगो मोनदों जोंहा सिब्रुआ नै जोगोनारा हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय सासे खालामो बयबो मोजाङैनो दङ नै जोंहा दायो सोरांस्लाब मोननि सुनिबार बाजाराव थांनो ओंखारदों सुनिबार सानथिफुराव जायो आरोना बाजार गिदिर जायो सानथिफुराव ओमफ्राय मा मैगं मोनो नायनोसै आरोना लोगोफोर एम्फौ मोनगोन ना मोना एखमबा मोनो एखमबा मोना आरोना एम्फौखौबो ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो बोराय फैदों ओमफ्राय गुमै फैदों आइजों आंजों फैदों आरोना मा मोनो नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय मा लानाय जायो देखायलांसै आरोना लोगोफोर डाइरेक्ट बाजार मोनबा आङो भिडिअ लाखासिगोन थ'दे बिदिब्ला जोगोनारा गिदिर गिदिरथार ভালো লাগবে দাদা मैगं गोथां सिंसाब गैला नामा सिंसाबा ओइखौ लादो आयै दस थाखा बाहाग सिब्रुआ नै सिब्रु बानलु फिसा ओइलाय मुलायासो गोदै जागौमोन नामाथाय दुन्दिया सिंसाब फान्थाव 20 थाखानो 20 थाखा 80 थाखा केजिनो हाइजेंआबो लेबुआ बेसेबां लेबुआ बेसेबां 20 थाखा 20 थाखानो लालै बाहागावनो बेगर गोनां गोजासो बायदि मोनलाय आङो जानो बेगर गोनांसो नामाथाय 20 थाखा बाहागनो 20 थाखा बाहाग नै बे गोसोमखौ सिनायदोंना बेयो जाबाय मैसोनि बिगुरनो गोरान फोराननानै फाननाय लोगोफोर मा मोनो जोंनि सानथिफुराव बुंनांला आरोना दामफोरा खिन्थु एखेयानो जोब आरोना मायाबा बाराबावसो लाफा मेथाइ जानो नागिरदों जोंहा सानथिफुर बाजाराव नै आयौ मादैखौ सिनायलालै नै जोंहा मादैखौ लोगो मोनदों आंनि लोगोनि बिमाखौ लोगो मोनदों जोंहा थिखोनानै गय जादों मालाय गयनो नोंसोर सानैखौ नायै एखेसो नुलांबाय आङो आयौ आदामोनखौ लोगो मोनलायबाय नै दखानाव आयौ आदा जोंहानि एलाय जोंहा फैदों आबौ दखानाव फैदों आयौ जायो आबौमोन
Bergumialah. Oh. Lại đi bị hâm gần. Lại. Anh sẽ cứ từ lấy bên nào. Đang ngắt đây. Sao ta làm sao mà đang răn nữa. Cái mình chia mà, những cái tôi mình chia à? Ôi ôi cái này. Này bị sao nhỉ? Kita lấy mana ya? Cing, kita nanggu. Ini lah Roma. Ambai mah. Pernah logo melebih hanai logoफोरखौ आंनि लोगो गोदोनि जिनिस लोगो मोनदों आयरलाय फाग्लिनो ओमफ्राय गथ'फोरालाय नोंसिना गथ'फोरा नोंनाबो आयु स्कुल हाबजोबलायबाय सोर गेवलां आं सिनायलालै ओमफ्राय दासो फैखादों दा ए आङो समबार फुङाव थांगोन आङो जि फुंबाय आंनि लोगोमोन आरोना सानैबो क्लास फ्रेन्डमोन जोङो लोगोफोर ओमफ्राय दिनैसो लोगो मोनदों आरोना बुहुद गोबाव जाबाय आरोना मालाय गथ'फोरखौ स्कुल सोलायलायबायनो ओमफ्रायो मालाय इसा खाथियावनो हाबा जादों नालाय जमा आरोना ओमफ्राय आंहासो जा गोजानाव हाबा जादों लोगोफोर ओमफ्राय न'आव मोनफैनानै नै ओंखाम जाखासिगोन आरोना ओंखाम दायो बानलु खाफैदों आङो जा मोजां जानाय बानलुआबो अबे गोराथाय गोराया अबेथाय माथिं गाबबाय थाखोब्रा जोंहा नै सान्तिपुर बाजारनिफ्राय लाबोनाय सिंसा आलु मैखुन दालि जाग्राया बिब' बिनानाव सानैजों एखेथार बिसोरो सानैजों ओमफ्रायो माबायदि बिबाजै बिबोनां होननाया आंना बिब' बिनानावलायनो जायाखै होनो नालाय बिनानाव रखम मोनलायलाङो आरोना ओमफ्राय बिब' बिनानाव होनफ्रांलायलांबाय आंहा बिबाजै बिबोनांखौनो ओमफ्राय नै फिसाजोफोरा फिसालाफोरा बिथिं जानाय लोंनाय सोलिगासिनो आंना फिसाजोआ मालाय जि गोथाव जादों नै मैद्रु सिंसाव लाबोदोंमोन ना ओमफ्राय मैखुनबो लाबोदों आलु भाजा दालि अमा बेदर बेजोंनो जाबाय आरोना लोगोफोर जमानो दायो जानोसै नै बानलुआबो जा किउटखा आरोना जानो लुगैनायानो हाला आङो जाथारसै आरोना बानलुखौ लोगोफोर नै गोथावनो दहाय लाबोनाय सेन्देल गोदाना मालाय बिसिना नै बिबैया बायना होदों आरो आयौ सानैबो गं गोनांलायबावसो नै देलाय सानैजों समान थालाय देनाय खाथियाव थांनाय दे खाथियाव था आब'नि खाथियाव था दे आब'नि ओरैना हरदो दे बाब उल्थासो थाहोबाय ओरैना हरदे सानैबो ओरैना हरदो दे ओहो औ फैदो जाबाय दे जाबाय बाब बेया गाखोहैग्रोलायबावबाय ओइयावथ' उल्थासो जाबाय ओरै फिदिं बाब हालाहां थिफ्रि बेहाबो मेथाइ जाहैनोसै दखानाव जोंहा जोंथिं नुवालै बिदि मेथाइखौ अमा बेदर थुफा बिदै रुबिना थेख्रे जोंथि Ayo, Bina. Udah bisa makan udah mau sih. Dah, yang muda. Dah.
आंहा मेगि जादों नै होननांगौ दा बेखौ गोलैनो खननाङा ओइ लेथ्रायो थालिर लाबोदोंनो आब' बबेया हरै हरनाय नै बेनो लाबोदों बेनो नै जा पकरि जागासिनो ओमफ्राय दा सेन्देला नोंना वाव बोरो नोंनालाय मा नोंनालाय नै मैया दाख्लै हाबायावसो बिदि मोनगारनांगौमोन दहाय लाबोदों आङो नै बेना सारि औ बेना 5 बेना 6 फैखागोन नाम्बाराबो ना चिराङाव मा होनोमोनलाय मैदुफुल बिबारा 10 थाखानि जि बुरजाखा ओमफ्राय सिङाव माबायदि नायनो र' नै जा बुरजा मार आयौ 10 थाखा आरोना बेयो नै बेयो जोंनि बाक्सायाव 20 थाखानि दं खोमा जि बुरजा 10 थाखानिनो नै आयौ भाजा जानो लाबोदों आरो बुरजाथारलै बे मैगं सायग्रा बेखौ जागोन जोंहा सय माख बायना लाबोदों नाय मुथाया नै बिदि लाबो 10 थाखा मुथाया नै बेनो 10 थाखा मुथा सायबाय एसे सायदों थेवब्लाबो फिसाल'खालै बारा गैखाया सिंसाबखौ जाबावगोन आरोना दायो मा जाखो मैगं सायदों जा सामब्राम जिरदों फिसा नायग्रा सबाय बिमा याव पनिर दालि कुकाराव रुनोसै दालिखौ एबार सारायाव एवनानै लाबाय अमा होनोबालाय जागोन दे जागोन